जिबौनि खि औ थफिराम अजाया जिबौनि खि नागिरनो खोन्थादों दालाय बहा मोननांगौ जाखोब्रा थोद जाम्बा मिनिनाङा सोमस्रिया गाज्रि मोनगोन आवफा जिबौनि खि नागिरनांगौ नामा जोंसो नागिरनांसिगौ होमबा औ नोंसोरनो नागिरनानै होदो दे आइ आफामोनाबो लोमजानानैसो दङनो बेनिखायनो आं बिसोरखौ थिननो हाला आरो आंबो सन्थलाखौ गाननानै थांनो हाया जागोन दे अब्लालाय नोंसोर जिरायथ'दे आं साहा फुदुंना लायना फैनि जिबौनि खि नामा जारलालै ओइ सन्थला मा जाबाय थायोब्रा जिबौनि खिखौलाय सोर नुफेरदोंब्रा थोद जिबौआसो मिथिसिगौ आरो खि ना खिया आंबा मिनिनायखौ लाबथानानैसो दोनदों आरो मा जिबौनि खिबेलाय होननानै नाथाय सोमस्रिखौ दुखु मोनजानो गिनानैसो मिनियाखै आं दा मिनिदोब्रा मिनिनो ओंखारनायावलाय ओरैनो जानला मानला समाव जानला मानला मिनिनो ओंखाराना जिबौनि खि होननायखाय दोखो मिनिबायलां जिबौनि खि नुफेरा खोनाफेरा बोरैबा सानबा नंमारगौबोलाय माब्रै खियोब्रा जिबौआलाय गुदुङालाय बबेथिं थायोब्रा जिबौना बेनोथ' जाबायब्रा गुगोलावसो सार्च खालामनानै नायनांसिगोन जिबौआ खि ना खिया जुदि खियोबा माबायदि खियो नोंनि मिनिनायखौ नुना आंबो मिनिफाबायलै जिबौनि खि सिलथादो माखौ एसेबां मिनिसोखो नोंसोरलाय मानसिया मा जानानै दङ बिसोरा मिनिगासिनोसो बहा मिनिखोब्रा जोंलाय थोद मिनियाखैलै जों मिनियाखैसो जागोन खोनाफैथारदों जों मिनिनायखौनो माबालै मैया हराव मोनसे सिमां नुदोंमोन आं ओरैबायदि गोजौनिफ्राय गोलैदोंना हायाव दलदब होलायनाय गोलैबायब्रा मोगथाङावबो बिसिनानिफ्राय बेखौसो मिनिगासिनो दंमोन जों थफिराम आरो पमरामा नों साहाया लोंदो आरो जिबौनि खिखौ माबारैनो नागिरहैदो उपाय नट नागिरखानांसिगोन जों दे जागोन नागिरगोन जों सामफ्रि नोंबो जिरायथ'दो आंबो नोंनि थाखाय साहा लायना फैनि माहाय साहा लोङा खालि सन्थलानि बेमाराल' मोजां जाथोंसै उनाव मोजाङैनो ज' साहा लोंलायगोन दे बिदिबालाय आयु बाला बदथेमेस बोरायजों हाबा जाना लानानै गावनि न'खौनो माबा असिनाखि मोनफैलायथारबाय आं बालनि आथिं हेबै हेबै आथिं सोमाव सोमाव जानोसै आं बिमानि सायाव बदथेमेस बोरायनि न'आवथ' बायदिसिना खामानि मावनांदोंमोन आं माइबो जावनांदों सिथ्लाबो सिबनांदों थोरसि लथाबो सुनांदों बेनिखायनो आइनि ओंखाम ओंख्रि संनायखौ उन्दु उन्दु जानोसै आं ओइ दाउस्रि देलाय आंना जावैसो सनाया गाबोन फुङावनो फैयोनो थां माइब्रा माइरंखौ सोमनानै दोनहैलाय जावैसो सनानि थाखाय फिथा देनानै दोननो हा माथो सानखो थां माबार हे बे बदथेमेस बोरायनि थाखायनो फिथा देनानै दोनलायगोन आरो खबरदार आंनि जावैसो सनाखौ बेफोरबायदि दाबुंथार आरो माबार थांनानै माइब्राया सोमहैथां बालनि जेरावबो सान्थि गैया बे बदथेमेस बोरायजों खिबु खिबु फैथारलायसिगोन दा बेनिखायनो दा हरावनो खारनोसै आं नै फान्थिकेलिखौ मोनबावगोना नोंसोर आच्छा डक्टर हापांनि कन्डिशना माबायदि दं नोंथाङा बारा सिन्था खालामनाङा थाबैनो मोजां जागोन दा आङो इन्जेक्सन मोनसे होनानै होबाय आरो सिलाइन मोनसे लगायबाय नोंथाङा दसे उनावनो बिनि रिजाल्टखौ मोनगोन थेंक इउ डक्टर इट्स अके नोंथाङा बेमारिखौ दिनैनो लानानै थांनो हागोन जागोन डक्टर नाथाय डक्टर बेमारानोथ' मा जामारदोंमोन बिनि बेमारखौ बुंनो थाङोब्ला एसे कमप्लिकेटेड माने मानसिया मालाबा माबाफोर नुयोब्ला बादावोब्ला खर'आ हजम खालामनो हाया जायो अब्ला बायदिसिना बखिनाय माबानायफोराबो जायो बे दिमागनि थाखायबो जायो दिमागाव प्रेसार मोनबाबो स' नोंथाङा दा गिनो नाङा आं गासैखौबो मोजां खालामजोब्बाय आरो आं मुलि मोननै लिरनानै होगोन नोंथाङा बे मुलिखौ टाइम टु टाइम जाहोबानो जाबाय थेंक इउ डक्टर इउ वेलकाम थाबैनो मोजां जाबानो जाबाय दे हापां आरो दिनैनिफ्राय नोंखौ जेरावबो जौ लोंनो होथारलालां दुमफाव थेंक इउ दे हेफाजाब होनायनि थाखाय दे जेबो नङा मानसिया मोजां जाबानो जाबाय आरो बखिनायफोरा जोबबानो जाबाय आं खोनासंनो हाखाथारलामोन बिसोरनि बखिनायखौ ओलै मा मैया मालाबाबो बेफोरबायदि बखिनाय खोनायाखैमोन आं हापांखौ बेनोथ' आरो देनां मानसिया मोजां जाबा हुसाव फैफिनबा मोजां सोंना लाबानो जाबाय जागोन दुमफाव दे होमबा नाजिबा आंबो थांनोसै नोंबो हापांखौ केयार खालामबानो जाबाय जागोन दे दुमफाव हापां दे सिन्था खालामनाङा नों थाबैनो मोजां जागोन नोंनि मोजाङाव नोंनि गाज्रियाव आं जेब्लाबो नोंजोंनो दं हापां गिनाङा
थेवबो नोंखौ दिनैनिफ्राय जौ लोंनो होथारलां। दालाय जिबौनि खिखौलाय बोरै सिनायनांगौ जाखोब्रा? बेनोथ' जाबाय, हाग्रायावथ' फैबायमोन, दा जिबौनि खिखौलाय बहा नागिरना मोननांगौ जाखोब्रा? बेबा जिबौआबा खियोना खिया? जारलासैलै, बे उजिगासेयावबा मा खामानि मावनो मोनबाय थागोन? बापावै बोरायजासिम मा खोनाबावनांगौ दं, मा नुबावनांगौ दं जाखोब्रा? साला जिबौनि खिखौ बिदि नागिरबा मोनो नालै, जोंलाय साइन्टिस्ट ना माब्रा डिस्कभार खालामनो? थै गोदाव सोरावखालै। नै मैखुनखौ नुनानै नारजि बुदांखौसो गोसोखांलायबालां। मा जालायखो बेहालाय? है नारजि बुदां, जायखौनो मेखौनो मैखुन फाग्ला जानायल' नुयो, बेनोनो लांनोसै नामा नैबे मैखुनखौ? थोद साला, जों जिबौनि खिसो नागिरना फैदों, दा मैखुन फाग्ला नागिरना फैयाखैना। दा जिबौनि खिखौनो सिनायाबालाय माथो खालामबावनांगौ जाखोब्रा? जिबौनि खि नागिरनो फैबाय जेब्ला नागिरनानै लांखानांगोन ना, उपाय गैया। नोंनो लिंहरदोंलै आंखौ जिबौनि खि नागिरनो फै होननानै। जल्दि नागिरनानै दिहुन जिबौनि खिया माबायदि। थोद, आं हारसिं हायो नामाब्रा नागिरनो? सिगाङाव जिबौनि खिखौ नुफेरनायमोनबालाय जेबो नंलामोन, दा जिबौनि खिखौनो नुवाखै आङो, बोरै मिन्थिनांगौ जाखोब्रा? आरो बोरै हारसिं नागिरनांगौ जाखो नुफेरि खोनाफेरि बुस्थुखौलाय? बापावै मालै बे, ओइ फावसाय। ओइ बाला खिथुआ मालाय? बापावै मालै बे? मा जानांगौ जाखोब्रा? जों जायखौ नागिरनानै फैदों बिनिनो बिगोमाब्रा बियो। आच्छा जिबौ बादावनायजों माजों नामफोरखौनो बावलायलांदोंलै। ओमफ्राय मा जाखो बेलाय? दाबा बिसोरबा खिगोना खियालै? खिनानै ब्लड थांबा हामसिगौमोनलै। जारला आफोद खामानि मावनो मोनबाय थायोब्रा। उफाय गैला, दसे नेथ'नोसै नामा? माथो खिनानैबो थांनो हागौ। औ बेखौनो खालामनोसै, दसे नेथ'नोसै दे। आच्छा फोरोंगिरि नोंथां, एमाव राजानि सोमोन्दै मा सावरायनो नागिरदोंमोन नोंथाङा? खोथायानो जोबोर गिदिर बाथ्रायानो, नाथाय आं बुंगोन माब्रै। आच्छा, बेसेबां गिदिर बाथ्रा देलाय बुंलाय। नोंथाङा जाबाय सासे समाजनि खामानि मावग्रा, लोगोसे गोरों गोराबो। थेवबो नोंथाङा मानो बेफोरबायदि आखु लाखो आं बेखौ बुजिना मोनासै। माने माबायदि आखु लाखो आंलाय? एमाव राजाखौ फरायनाय समाव फरायनो होनांगौ, गेलेनाय समाव गेलेनाय होनांगौ, नाथाय नोंसोरो मा मावखो? एमाव राजाखौ गावनि फिसालाखौनो लावखार दाहोनाफोरबायदि बाहायगासिनो। नोंथाङा गावनि फिसाखौ बेफोरबायदि बाहायनाया मोजां जायाखैसै, जायनि थाखाय एमाव राजाया फरायनायाव गोसो होनो मोनाखै। मा? एमाव राजाया बेफोरबायदि होननानै खोन्थादों नोंनो? औ, एमाव राजाया आंनो खोन्थादों आरो जोबोद दुखु फोरमायदों। साला स्वाद गथा फरायसालियाव थांनानै बेफोरबायदि कमप्लेन हैदों? आं बेखौल' बुंनो सानगोन दि पेरेन्टसा एसे फिसाफोरखौ नोजोर होनांगौ, बांद्राय खामानि थिननाङा। जोंथ' खामानि थिननो होनबा मोनसेल'सो खामानि थिनो, बेनो जाहैबाय फरायनो। नाथाय एमाव राजाया जि बुंदों, नोंथांमोना एमाव राजाखौ फरायनोनो होआ होननानै। फोरोंगिरि नोंथाङा आं मालाय मा बुंबावनो? आं बेखौल' बुंगोन, गावनि फिसाफोरखौ बिमा बिफाया जेब्लाबो फरायनो, गेदेर मानसि जाजानोसो लुगैखायो। रावबो गावनि फिसाखौ फरायालासिनो दाथा होननानै बुङा। अब्ला एमाव राजायालाय मानो बिदि कमप्लेन होखो? बेखौनोथ' सानबाय आं, आंनि फिसालाया गावनि बिमा बिफाखौनो बोरै कमप्लेन हैखो? बिसोर दानि गथ'फ्रा एसे बोरैबा डिजाइननि जाबायलै, बिमा बिफानि खोथा साना, गावसोरनिखौल' अं नांगौबा नांथारगौ आरो बाइक नांगौबा बाइक नांथारगौ आरो बिसोरनो। बिमा बिफानाव दं गैया जेबोखौनो मिथिया। आरो बांद्राय फरायनो खोन्थाब्ला खर' सानाय, उदै सानाय बेफोरलाय थाखायो, गोदोनिफ्रायनो दं, इयुनावबो थाबाय थागोन। थेवबो बिमा बिफानि बारगा खामानि मावनाय हुदाया बांबोनायनिफ्राय बांबोगासिनो। बेनिखायनो नोंथांमोना गावनि फिसाफोरखौ नोजोर होनाया जोबोद मोजां। बांद्राय नोजोर होबाबो गाज्रि जायो मानसिया, बेनिखायनो एसे हगारनानै होयो। आरो हगारनानै होबाबो माथो खर'आवसो गाखोनानै मोसायो। जायखिजाया फोरोंगिरि नोंथाङा बारा टेनसन लानाङा दे, आं एमाव राजाखौ मोजाङैनो बुजायगोन। दे बिदिबालाय। स्वाद एमाव राजा, नों जोंखौ बिदिसो कमप्लेन होदोंना? जारौ दावस्रि देलायनो फन खालामनि, मा खालामदों बियो? सोरबा हौवाफोरजों रायलायाखैथ'? ओरैनोबा सिख्ला मानसि उरां फारां गोसो। हेलौ जारौ दावस्रि। दावस्रि देलायसो दा। दै जारौ दावस्रि देलाय, आं नोंखौ जोबोद गोसोखांदों जारौ। नों गैयिनिफ्रायनो न'खौ खालि मोनदों। आयौ बाला, बोरायनो माबायदि बुंखायो?
जारौ आं बुंबायानो थाखायो गोसोआ बोरायाखै मोदोमा बोरायदोंबाबो होननानै थुमिस बोराय नोंनि गोसो आरो मोदोम मोननैखौबो नाङा आंनो नों नाङा होनबानो जाबाय नैबे बोरायानो नोंनि फिसायखा सिमां नुबाय थादोंहा आरो बुंलाय मानो फन खालामदोंमोन आंखौ आं बुंखाबायनो दा नोंखौ बिराद गोसोखांदों होननानै नोंनि रुमाव फैनानै नोंनि बिसनाखौसो नायफैबाय थादों आं थुमिस बोराय आंनि बिसनाखौनो नायबाय थादों अब्लाबो आंखौ नुवा नुवा होनबानो जागोन नामा आं गाबोन फुङावनो नोंखौ लायनो थांनोसै मामा गाबोननो आंखौ लांफैगोन औ जारौ गाबोननो नोंखौ लायगोन खेबसे सोब खदमनो लुगैदों आं नोंखौ साननानैनो बोरैबा मोनलायथारदोंहां बे थुमिस बोराय हंलाजों बोरै खुदुम जादों आयौ बेबो सबनो जारौ दिनै हरसे रायलायगोन दै जोंहा थुमिस बोराय गाबोन समफोरनो जम राजाजों लांजाफैसिगोन नोङो आरो इसोरनिख्रुइ सानथामल'सो उन्दैसिनानो दानो सेंग्रा गोरलै जाफिननो लुगैबाय आं आरो देनां थैना उजिबा लाइन मारि थां बेलेगजों काल हो ना हलै जारौ सना बेनिखायनो दिनै नोंजों हरसे रायलायनोसै गाबोन फुङावनो नोंखौ लायनोसै बाल रायलायलां बे थुमिसजों जात जातसो बुंबाय थायो आंखौ आरो बेनि सायाव गाबोननो लांफैफिनोनो आंखौ नै फान्थि गेलिया दा मोनायावनो खारनायसै दानसोरांखौसो गोसोखांबाय थासिगोन आं बे जोनोमाव दानसोरां बायदि हौवा मोननायमोनब्ला बा दानसोरांखौनो मोननायमोनब्ला ओंखामखौनो आङो सानसे आदा बेला जायालासिनो थागौमोन आं जानो जादोला बेग बेदिंखौ बोनखाजोबनानै लाखानोसै हरबानो ओंखारलांनोसै आं मा होनना खोन्थाहैनाय नों मास्टारनो खोन्थागोन ना अमा राजा मा होनना खोन्थाहैनाय नों मास्टारनो आं मोजाङै सोंनायावनो मोजाङै खोन्था आं बावगारबायलै आफा मा होनना खोन्थाहैदोंमोनथाय आच्छा नों बुंबानो आं फोथायनांगौ जाहैबाय औ आफा मा होननानै खोन्थाहैनाय नों मास्टारनो मोजाङै खोन्था नङाबा दिगदारसो दं आंजों आं बावगारबायलै मा होनना खोन्थाहैदोंमोनथाय आच्छा खोन्थाया होमबा नों जुदि सैथो बाथ्रा खोन्थाया ओंखामबो मोनजाया लोगोसे दाउ गन्द्रा सोनानै दोनगोन बेनिखायनो सैथो बाथ्रा बुं मा होननानै खोन्थाहैनाय स्कुलाव आफा सैथो बाथ्राखौसो खोन्थाहैदों स्कुलाव बेखौनोथ' सोंगासिनो आं मा सैथो बाथ्रा खोन्थाहैनाय नों स्कुलाव मानो गाबदों आंथ' नोंखौ गाबनो थिनाखैना मा खालामनो आफा दुखुथिया जिउना बेनिखायनो मोदैया गबोलाबाय थायो आफा स्कुलाव मा होननानै खोन्थाहैनाय फोरोंगिरिनि सिगाङाव बेखौ बुं माबार आं गोदोनि दिनखौ बिराद गोसोखाङो आफा खोन्थागोन ना औलै आफा खोन्थागोन मानसि आद्र बिद्र जाबाय थायो सिगाङावनो आंनि दुखुथिया जिउखौ खोनासंग्रोबाय आफा गोदो दाउखा राजा आरो अफ्रि रानि गैयाव आंखौ बेसेबां दाउ अरोमोन दा बिदि अरला बिसोर फैनायनिफ्राय आंखौ बखालिसो खालामो गथ'खौल' लाबोबाय थायो बिसोरखौल' आंखौ अनानै आच्छा नोंनो बुंदोंमोन माथो फंबाय नांगौ बिनानाव नांगौ दखानाव थिनहरनो थाखाय बिस्कुट लायनो सापात लायनो सिनि लायनो होननानै दा नाङा जाबाय आं गोदो मिथियाखैमोन ना आफा फंबाय बिनानाव फैबावोबा बिदा गिदिरा अननायखौ खम मोनो होननानै आं मिथिनायमोनब्ला आं लाबोनो रोंनाय नङामोन दाउखा राजा आरो अफ्रि रानिखौ आच्छा दाउखा राजा आरो अफ्रि रानि फैनायखायसो नों फरायनो मोनाखै नङा होमबा जों लायनो माथो नोंखौ फरायनो होआबालाय हा फुंनि मोनानि फरायनो सोर थिनबाय थायोमोन नोंखौ हा फरायनो खोन्थाबा मा होनोमोन नों दुखुथिया जिउ हा दुखुथिया जिउ फरायनो खोन्थाबाबो दुखुथिया जिउ खामानि मोनसे थिनबानो दुखुथिया जिउ फंबाय बिनानावखौ लानो थिनबानो दुखुथिया जिउ हा मा मावना जागोन नों देरबा मा मावना जागोन नों बेखिनिखौनो मावनो रोङाबा बेखिनि मावनायखौनो नों दुखुथिया जिउ होननानै बुंदों गाबोन हाजिरा मावै थां अब्लासो मिथिगोन नों दुखुथिया जिउआ माखौ बुङो गाबोन सानसे हाजिरा मावाब्ला नोंखौ दाउ गन्द्रायाव सानफ्रोमबो फुथुना दोनबाय थागोन अब्लासो मिथिगोन नोङो दुखुथिया जिउआ माखौ बुङो औ गाबोन लफाय मिस्ट्रिजों थांनानै जगालि जाहैफानांगौ नों लफाय मिस्ट्रिया न' बिल्डिं लुयोना बिनि जगालि जानांगौ नों इथा रोगानाय माबा माबि रोगानाय नोंखौ दुखुथिया जिउआ मा बेखौ गाबोन खोन्थानासो गारगोन आं गाबोन फुङावनो सिखारनानै ओंखाम थफ्ला लानानै लफाय मिस्ट्रिजों थांनांगौ नों बे
बाराव गवा नों गाबबाबो गाबोन फुङावनो सिखारनानै ओंखाम थफ्ला थफ्लि लाना थांनानै लफाय मिस्ट्रिजों हाजिरा मावनायाव थांफानांगौ नों बुजिबाय दा आं मा होनदों दाउनि फिसालाखौनो हाजिरा मावनो थिनहरनोसै आरो नोङो फिसाला होननानैथ' दाउ दाउ अनोमोन नोंखौ अनबाबो अननाय बायदि नुवाना नोङो बेनिखायनो गाबोन फुङावनो हाजिरा मावै थां गाबदोंसो नामालै नोंलाय गाबलाबाय नामाब्रा नैबे मावदाजा गाबनो रोङालै मानसिफोरखौसो सोदाबो रांबाय रोगा जाना लाब गैयालै आंनि सिगाङाव आं मिथिखागौब्रा नों गाबदों होमबालाय मानो सोंदोंब्रा मिथिदोंबालाय जोङो स्न'मेन बानायनो थांनि मा स्न'मेनब्रा क्रिसमासनि आं गोसो गैया गोसो गैया होनबानो जायो नामा फै आंजों बानायफानोबा आच्छा दे दिनैनो नोंजों गेलेखानानै लाखानोसै माथो गाबोननिफ्राय दुखुथिया जिउआ स्टार्ट जानोबो हागौ नोंनि दुखुथिया जिउखौ फिउ गारहरलायबाय नों मा बुजिनो आंनि दुखुथिया जिउखौ आंसो मिथिगौ दा आच्छा लोगोफोर आंखौ मोजां मोनग्राफ्रा भिडिअखौ अन्नानै लाइक होलांदे आरो कमेन्ट मोनसे खालामदे जायफोरनि कमेन्टफोरा मोजां जागोन 1 घन्टानि गेजेरावनो बैसोरनि कमेन्टखौ पिन खालामनानै होगोन दुखुथिया जिउ गाबोन हाजिरा मावनो थांनांसिगौ फुङावनो लफाय मिस्ट्रिजों टाइट